खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दिनै आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखिया क'क्राझारनि सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजियाव दावबायफैदों होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा गावनि बिबुंथियाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि टेक्न'लजिनि फरायसाफोरा साख्रि नागिरनायावल' नांथाबना थानो नाङा, बिथांमोनहा साख्रिखौ सोरजिनांगौसो होनना बिथां आसाम रायजो बेंगिरि मानाव गेदेर जगदीश मुखिया फोरमायदों। बिथाङा रायजो बेंगिरिया गावनि खामानिनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि गावनि खामानिया स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जेंनाफोरखौ नोजोर होनाय आरो जेंना सुस्रांनायाव मदद होनाय होनना बिथां रायजो बेंगिरिया फोरमायदों। नैथि रादाबाव दं दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'आ बिजेपि नेशनेल प्रेसिडेन्ट मानाव गेदेर श्री बाइजायान जय पान्डा आरो आसामनि रायजो बेंगिरि मानाव गेदेर प्रफेसार जगदीश मुखि बिथांखौ लोगो हमनानै बिटिआरनि गोजोन आरो जौगाथायनि सोमोन्दै ओंथिगोनाङै सावरायलायदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं गुबुन हादरनिफ्राय गंसे गोमोथाव ड्र'नआ आसामाव गोग्लैफैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला लखिमपुराव बे गुफुर गाबनि ड्र'नआ अतुलनाथ मुंनि सुबुंनि न'खराव गोग्लैफैदोंमोन। बे जाथाया दिनै जादों होनना मिथिनो मोन्दों। ड्र'नखौ गोग्लैफैनाय नुनानै गोबां सुबुंफ्रा जमा जाफैदोंमोन होनना खौरां मोन्दों। दसे समनि उनाव ड्र'ननि बिगुमायाबो नुजाफैदोंमोन। बे ड्र'ननि बिगुमाया जादोंमोन बियन्ड ग्रेभिटि मुंनि मोनसे कम्पानिनि। बे ड्र'नखौ मिशन बसुन्धरानि हा सार्भे खालामनो थाखाय बाहायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। माखासे टेकनिकेल प्रब्लेम जानानै गोग्लैफैदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 7थि सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आनजादाव थाखो 9 आरो थाखो 10नि फरायसाफोरनिफ्राय साथाम टप 3 हिसाबै सायख'नाय जादों। बे देग्लायनि 2022 मायथाइनि टप 3 फरायसाफोर हिसाबै 10 थाखोनिफ्राय सेथि मासि हिसाबै आवग्रिनो हादों धनदेब बर'आ। बिथांनि गासै नम्बरा 200नि गेजेरनिफ्राय 174 आरो जौखोन्दो हिसाबै बिथाङा मोननो हादों 87 जौखोन्दो। बिथाङा कामरुप जिल्लानि आरो फरायसालिनि मुङा रङिया बर' मिडियाम गोजौ फरायसालि होनना मिथिनो मोन्दों। थाखो 9निफ्राय टप 3 हिसाबै सेथि जायगा मोननो हादों अनामिका बर'। बिथाङा गासै नम्बर मोननो हादों 200नि गेजेरनिफ्राय 166 आरो जौखोन्दो हिसाबै मोननो हादों 83 जौखोन्दो। बिथाङाबो कामरुप जिल्लानि बिथांनि फरायसालियाबो रङिया बर' मिडियाम गोजौ फरायसालि होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।